सेन्ट्रेल एबसुनि माखासे सानैसो दैदेनगिरिखौ नुदों आब्रुथि गैयै समाव धमकिनो नागिरनाय टपर गासिबो थाखा फैसानि लबिया आरो मोनसे बाथ्राखौ आं दिनै बुंगोन मानो गोनां इउजि ब्रह्म बिथांखौ जेखौ नंगौ बेखौ बुंनांगोन जों मिनिंलेस बाथ्रायाव उमुक गामिया हाबबाय ओरै जाबाय जौ गोरान लोंनानै मा जादों बावैसो समनि गेजेरावनो बिमल चन्द्र मुसाहारि गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट सारजों मोगा-मोगि लागोन माखासे माने खेंफ्रुथि उफाय गैला होननानै बर' रायजो राजाफोरनिसिम बेखिनिखौ बुंनांगोन जेरै लिगेलाव मा बेखौ मिथिसार होनांगोन जों लिडारफोरनिफ्राय गोबां खोथाखौ खायफा लिडारनिफ्राय नंखायखौनो रायजोफ्रा औ जागासिनो दं बेफोरनि फारसे खेंफ्रुनायखौ नायजोबाब्ला बुजिनाय नङा नायजोबथार आरो हाजासे शेयार खालाम मोजां मोनोब्ला खुलुमबाय जै बर' हारिनि गोबाव सम जाबाय रायजो राजा नोंथांमोनजों एसेबाबो जोंबो सम सम फैनो लुबैनाय बायदि दिनै फैनो लुबैनाय नुजाफैनाय जाबाय नोंथांमोन फंबायमोननि गेजेरजों नोंथांमोन रायजो राजानिसिमबो आं खेबसे गोजोन आरो खौसेथिखौ नागिरनानै आं खुलुमनाय आंनि अननाय सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय आङो दिनै माखासे गोनांथार आयदा सिगांफ्राव बुंबोबाय थानाय माखासे साबजेक्टनि सायावनो आङो बुंनो सानबावबाय आङो दिनैनि दिनाव जायफोर बिथांमोना 27 जानुवारि 27 जानुवारि 2020 आव सिगनेटरि अर्गेनाइजेशनफोर दंमोन आरो जायफोर सिगनेटरिखौसो आं अर्गेनाइजेशनजों आंहा लेना देना गैया जाय बिथांमोना सिगनेटरि दिनैबो बिथांमोना बिटिआर एकर्डनि एक्जिस्टेन्सखौ आरो बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानांगौ बेफोरबायदि गोबां बाथ्रा आरो गोबां रोखोमनि दिनैबो ससियेल मिडियायाव नुनो मोनो सम सम डिफेन्स मिनिस्टार हनारेबल डिफेन्स मिनिस्टारखौ लोगो हमनाय दा बावै नुदों इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ आरो समाव नुदों मानगोनां दिपेन बर'खौ बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामाबा आलादा रायजो आन्दोलन खालामनाय जाफिननायनि बाथ्रा बेफोरबायदि गुबै गुबै बाथ्राफ्राव जोंबो साफा साफा कनसियास सिटिजेन हिसाबै बुंनो मोन्थाय दङ होननानै आं गिबियावनो रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनानै आङो नोंथांमोननि गेजेराव आंबो बुंनो मोन्थाय दं हिसाबै आं बुंनो थाखाय आवगायनाय जाबाय जे आं दिनै बुंगोन 27 जानुवारि 2020 सनाव जि एकर्ड जालांबाय बे जोंनि एकर्डआ गमामायै गनायजाथाव आरो गनायजाथावना नङा बेखौ नोंथांमोना जायफोर सिगनेटरि नोंसोरो सालि जारि खालामनानै डिटेल्स नोंसोर एनालाइसिस खालामजोबनानै लानांगौ इमिडियेट आरो 2025 मायथाइनि 27 जानुवारिसिमाव नोंथांमोननि बे एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जानायनि बाथ्रा बा बिनि उननि बाथ्राया गोजान बाथ्रा बेफोरो जिहेतु बे एकर्डखौ गनायजाथाव नंगौना नङा जोंनि नोजोराव खुनु गनायजाथाव एकर्डआनो नङा गनायजाथाव एकर्डआनो नङा बे थगायजानाय एकर्ड बर'फोरखौ थगायनाय एकर्ड बियो बर' रायजो राजाफोरखौ बर' रायजो राजानि गावनि जिउ दान होनानै बलिदान होनानै मोननाय जि बिटिसि बेखौसो बासायनांगौनि गुबै सम फैबाय दिनै मानोना आं दिनै मोनसे बुस्थुखौ आङो बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बुंगोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों नोंथांमोना 60 कनस्टिटिउन्सि बानायनायनि बाथ्रा बुंबाय थादों 60 कनस्टिटिउन्सिस बानायनायनि बाथ्रा बुंबाय थादों बेफोर गासैबो नंखाय बाथ्रा गोरोन्थि बाथ्रा कनसेप्टआ क्लियार जा सांबिधानिक जोंनि इन्डियान कनस्टिटिउसनखौ फराय माबोरै डेलिमिटेसन जादोंमोन बै समाव जिखिनि 30 जोंनि कनस्टिटिउन्सि 40 कनस्टिटिउन्सि बोरै जोंनिया 40 कनस्टिटिउन्सिया बोरै डेलिमिटेसन जादों जोंनि बे डेलिमिटेसनाव जोङो मडिफाइड 6 शिड्युलखौ बोरै मोननो हादों बेखौ स्टाडि खालाम गोबां गोलाव सम लागोन जे जोंनिया 60 कनस्टिटिउन्सि बानायोबा आर्टिकल 14 राइट टु इक्वालिटिनि खोथा फैगोन बे भायलेसन जायो आंनाव गोबां रेकर्ड दङ 2004 निफ्रायनो बिटिसि एकर्डखौ स्क्रेप खालामनांगौ होननानै बर'फ्रा गोबां रोखोमनि केस होबोदों बिथांमोना हायाखै जेनबोबाय थादों मानि थाखाय जेनदों अनलि जोंना सेफगार्ड दङ कनस्टिटिउसनेल सेफगार्ड थानायनि थाखायसो जोंनि 6 शिड्युलखौ रावबो जेबो खालामनो हायाखैमोन नाथाय निजा बुबिया जोंनि 6 शिड्युलखौ सिफायनायनि खामानिखौ 2020 मायथाइनि 27 जानुवारि नेक्स्ट एकर्डनिफ्राय बे खामानिया जाबाय थादों इनडाइरेक्ट मेनारै जोंनि बिटिसि मोनखानाय 6 शिड्युलखौ जोंनि बिटिसिनि 6 शिड्युला सिफायनायनि माबोरै आं बेखौ बुंगोन जे माबोरै होनाबा जोंना 40टा कनस्टिटिउन्सिनि गेजेराव जोंनि ट्राइबेल मेजरिटी कनस्टिट्युएन्सिफ्रानो
more than 40% लमोन माखासे कन्स्टिट्युएन्सि थेवबो एसटि रिजार्भ होदों जोंनो माखासेयाव 30% लमोन नैबे रिपर्टआव नायगोन बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल इलेक्शन रुल 2004 दं जोंहा आरो नोंथांमोना बे डेलिमिटेशन जों प्रपार जानाय रुल लाबोना जोंनि एसटि रिजार्भआ इनटेक्ट थानांगोन एसटि 6 शिड्युल कनसेप्ट मथे आरो मोनसे बेनि थाखायनो आं खावलायगोन 27 जानुवारिसिम नोंथांमोना जि बिटिआर नाम लाबाय थायो राइटिं पेडआव नुयो माबा गभर्नमेन्ट पेडआव नुयो जे बिटिआर बेखौ 27 जानुवारि 2025 सिमल' लिरनाया मोजां आं खावलायो गुरै खावलायो मानो खावलायो नोंथांमोना बुजिनानै लानांगौ बेखौ आं खावलायदों 27 जानुवारि 2025 मायथाइसिम जोबथा जानांगौ बे बिटिआरखौ ना बिटिएडिखौ लिरफिननांगौ बेनो जोंनि गेजेट नटिफिकेशनाव दंखायो रोखा लिरनाय दङ बेखौ रिनेम खालामनांगौआ एमेन्डमेन्ट खालामग्रोनांगोन आरो आं मोनसे बाथ्राखौ खावलायगोन दिनै रायजो राजाफोरखौ जों साग्रिद जानांगोन बिथांमोनखौ मेगन नुहोथारनांगोन खोनानानैबो खोनायाखै नुनानैबो नुवाखै नंगौआबो नङा बेबायदि गोबां मानि थाखाय अनलि मानि पावारनि थाखाय जोंनो पजिशन एन्ड पावारनि थाखायल' जोङो गावनि फाइनान्सियेल बेनिफिटनि थाखायल' जोङो दा बे बाथ्राफोरखौ जोङो बुजिनानैबो बुजिनो रोङै जाफ्लानाय जेरै माबोरै बुजिनो रोङै जाफ्लाखो सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि माखासे गामियालायनो बिटिसिआव सोनाय जाबाय जे बाथ्राया नंखाय बाथ्रा जे बाथ्राया जाथावना नङा नोंथांमोना गले रिक्वेस्ट खालामनायावसो गभर्नमेन्ट अफ आसामा नोंथांमोननिखौ नैबे गामि हाबबाय नटिफिकेशननि गेजेरजों होलागासिनो दङ बेफोर बाथ्राया गनायजाथाव नङा टेक्निकेलि लिगेलि मानो गनायजाथाव नङा गंसे गामिया थाबाय हमना लादो गहपुर पुलिस स्टेशननि आन्डाराव मोनसे गामि मोनफ्रोमबो रेभिनिउ भिलेज माखासे फरेस्ट भिलेज थायो फरेस्ट भिलेज मेक्सिमाम फरेस्ट भिलेजखौ आं सोनाय नुदों रेभिनिउ भिलेजबो नंगौआ आरो कन्टिगुवास नांजाबनाय उदालगुरि डिस्ट्रिक्टजों नांजाबनाय जानांगोन माजबाटजों नांजाबनाय जाथारनांगोन मानि थाखाय 6 शिड्युला खुनु धरननि 6 शिड्युल इन्डियान कन्स्टिटिउसन 6 शिड्युल प्रोभिजनाव गैया जे बे रोखोमनि सेटेलाइट काउन्सिलनि बाथ्रा फैया सेटेलाइट काउन्सिल नामा जोंना सेटेलाइटथ' नङा आरोबाव मोनसे बाथ्राया गिदिरथार बाथ्राया जाहैबाय जोंनाथ' प्लेन मडिफाइड 6 शिड्युल प्लेन एरियायाव जोंनि अनलि वान जोंनि स्क्वायर किल'मिटारखौ आं खोन्थानो जोंनि स्क्वायर किल'मिटारा जाहैबाय 8,970 स्क्वायर किल'मिटार जोंनिया बिटिसिनि बाउन्डारिया पपुलेसना मोर देन जोंना 35 लाखसो जाबाय दा पपुलेसना बाद बाकी जोंनि 6 शिड्युलानो माने लार्जेस्ट पपुलेसन थानाय जोंनि बिटिसिआ बांसिन सुबुं अनजिमा थानाय जोंनि बिटिसिआनो बाद बाकी जिमान दङ कार्बि आंलं दङ आसामाव डिमा हासाव दङ ओमफ्राय गुबुन आं बेफोरनि सायाव आं स्टाडि खालामगासिनो दङ जे बहा बेसेबां पपुलेसन दं आरो जोंनि एसेम्ब्लिनि पावार फांसन बा एक्जिकिउटिभ पावार एन्ड फांसन बेखौ आं नायगासिनो दङ जे जोंनियानो साबसिन एसेम्ब्लियाबो जोंना मोर देन माने 46 थाखानानै आरोबाव बिनिफ्राय बांसिन जानायनि पजिशनानो गैया 6 शिड्युलाव जोंनानो हायेस्ट आरो बाद बाकिना 25 जनसोल' दङ 26 दङ आप टु 30 दङ आप टु 30 सिम दङ बे नमिनेटेड 25 + 4 बिदि दङ आरो माखासे त्रिपुरायाव दङ 30 जन दङ त्रिपुरानिया 30 जन दङ आं खोन्थालांनि मिजोरामनि साकमायाव दङ 24 मेम्बार्सआव माने 20 जना इलेक्टेड जायो ओमफ्राय साब्रैया नमिनेटेड जायो बे रोखोमनि आरो ओमफ्राय गार' हिल्सआव दङ 30 टटेल 30 इलेक्टेड मेम्बार्सआव 29 इलेक्टेड मेम्बार्स 1 नमिनेटेड ओमफ्राय आं खोन्थानो कार्बि आंलंआव 26 प्लास 26 नमिनेटेड दङ आं डिटेल्स ओमफ्राय डिमा हासाव अनलि 30 जन अनलि 30 जोंनि बिटिसिआवनो बांसिन आरोखि ओमफ्राय मोनसेखौ नोजोर होदोंना जेरावनाखि 15% काउन्सिल अफ मिनिस्टारा जोंना 15% बारा जानो मोना जेन'बा 100 जनाव 15 जनाल' मिनिस्टार जानो मोनो इनक्लुडिं चिफ बे जाहैबाय एसेम्ब्लि संबिधाननि बाथ्रा बेयो इन्डियान कन्स्टिटिउसना बेल' पारमिट खालामदों दानाबा जोंनाव बिटिसिआव मा गासैखौबो इएम होलागासिनो मा रोखोमनि बेफोर गासैबो बाथ्राफ्रा रायजो राजाफ्रा मोनथिजोबनानै दं नुजोबनानै दं आरो गासैबो बाथ्राखौ बिजिरगासिनो दङ बेखायनो नोंथांमोना रायजो राजाखौ खनले
बे रोखोमनि फाव फान्दायनानै राजनितिक गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखाय खामानि मावनायखौ दोनथ'नानै समाजनि माहारिनि जि जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों आलादा रायजो डिमान्ड खालामदोंमोन आरो जोंनि जिउखौ जों बावदोंमोन जोङो एसेबां गोहोगोरा हारि हिसाबै जोङो गसंथानो हादोंमोन दिनै जोंखौ मा होनगासिनो दं जोंखौ मा सानगासिनो दं जों दिनै गावनि आथिङावनो जों गसंथानो हायै बायदि थासारियाव बेफोरबायदि थासारिखौ नुयोबा जोंबो दुखु मोनो जोंबो गाबखांनाय फैयो बै समनि जारिमिनखौ नुनानै बै समनि नोंथांमोननि सेक्रिफाइसखौ नुनानै गाबखांनाय मोनो आरो मोनसे बाथ्राखौ आं दिनै बुंगोन मानगोनां इउजि ब्रह्म बिथांखौ नोंगौ नोंथाङा बर'नि सासे सानसुमै गेदेमा सोर खालामदों नोंखौ सोर सुजुग होदों सुजुग सुबिदाखौ सोर होदों जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बयबो नोंथांखौ जोङो दैदेनगिरि खालामबोदों बे नङा जे नोंथाङा दिनैनि दिनाव बिराद साक्सेस जाबाय जायफोरा जोंनि हेंथा खालामदों बेखौ आइसोलेट जागोन बेखौ आइसोलेट जादों जानांगोन ओरै जागोन नोंथांनि फेसबुक पेजआव जों नुयो जों बिदि जाग्राबो नङा जोंनावबो मोनसे गोसो दङ जोंबो मोनसे चेलेन्जजों फैनाय जोंबो खस्थ'यै देरनाय जोंबो आबसु खालामबोदों आंबो आबसु मावबोदों आहाबो मोनसे रोखोमनि एक्सपिरियेन्स दं आं नोंथांमोननि संगठननि बे हेंथा नङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ रावबो जेबो खालामनो हाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि मानाव गेदेर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सान्थौजों आबसुआ थावरिनानै दंमोन बे आबसुआ आबसुयैनो थानांगौ आरो बे आबसुआव थानानै जायफोरा गावनि मुलाम्फानि थाखाय सार्थनि थाखाय दुगामारा खोथाखौ गिदिर बाथ्रा माबा मोनसे बुङा सोगोमनो नागिरनाय बेफोरखौ ज्राब दाननांगौ एबसुनि सेन्ट्रेल एबसुनि माखासे सानैसो दैदेनगिरिखौ नुदों आब्रुथि गैयै जाय आब्रुथि गैयै बाथ्राफोरजों समाव धमकिनो नागिरनाय बेफोर जाथावा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बाथ्राखौ बुंलांदों जेब्लायबो जों बर' हारिया खौसेथिनि मोन्थोरजों जोङो सांग्रां जानानै जोंनि मोन्थायखौ मोननो थाखाय जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखायसो दावहाखौ होलांदोंमोन जोंनो सान्थौखौ होलांदोंमोन आरोबाव आं बुंबावगोन खनले जोंनि दा बड'लेण्ड ट्राइबेल काउन्सिल इलेक्सन रुल 2004 खौ फराय माबोरै जादों गासैबो सिस्टेमेटिक जानायसो बिटिसिआ एखेबारे सिस्टेमेटिक आচ্ছা गोजोन्थों आङो माखासे गोबांथार बाथ्रा बुंनांगौ दङ आरो आं लास्टआव मोनसे खोथाखौ बुंगोन 27 जानुवारि 2025 मायथाइसिमल' नोंथांमोना बिटिआर रेकर्डनिखौ मुंला बेयाव खुनु लाजिनायनि खोथा गैला खुनु माबा मोनसे जोंहा नै ड्रबेक्स जाबाय ओरै जाबाय बे बाथ्रा गैला मिनिंलेस बाथ्रायाव उमुक गामिया हाबबाय ओरै जाबाय आरो आं माखासे खोथाखौ बुङा आरो गोबां बाथ्रा दङ गोबां बाथ्राखौ मिथियो बुङा 2% 3%नि बाथ्रा जों बारा बुङा नोंथांमोननि मा जागासिनो दं बिटिसिआव मा मावगासिनो दं बबे खनायाव मा खालामगासिनो दं बबेयाव मा कनस्ट्राक्शन जागासिनो दं गासैबो बाथ्राखौ मिथिगौ आरो एकाडेमिक इन्स्टिट्यूशन बेफोरबायदि एकर्ड इमप्लिमेन्टेशन जि जाबाय इमप्लिमेन्टेशन माइनुट फैखाबाय अलरेडि माइनुट फैखाबाय बबेयाव हरजाथाव बबेयाव हरजाथावा बे बाथ्राखौथ' आं गोदोनो मानगोनां प्रमद बर' बिटिसि सेक्रेटारियेटआवनो आं बुंबोखादों बेफोर मोनसेबो जाया मानो जाया बेखौ आं एक्सप्लेनेसन होबोखादों आं दिनै बुंगोन समा फैबाय जानुवारि फैबाय आंबो रायनाय बायदि जायो आं रायाखै एसे बाथ्राया खाब्रां थांदोंबा निमाहा बियो मानो रायाखै मानो आं नोंथांमोनखौ आं काउन्टार होआखै रायाखै आङो मानो रायनो आंलाय नोंथांमोना आंनि बिदा असेफोर बायदि आं रायनायनि खोथाबो गैया जेखौ नंगौ बेखौ बुंनांगोन जों नङाबा जोंनि इयुन जोलैया जोंखौ मा होनगोन गासिबो सार्थपर गासिबो थाखा फैसानि लबिया बे बाथ्राल'सो बुंगोन मा मावनो हाखो जोङो दिनैनि दिनाव जोंनि गथ' जोंनि बिनानाव फंबाय बिनानावफोरा मा अबस्थायाव दङ मा थासारियाव दङ रांखान्थि हालोदा मा बेफोरखौ नोजोर होनांगोन आरो गिदिरथार गोरोन्थिखौ आं नुनो मोनदों आं मोनसे गिदिरथार गोरोन्थिखौ खोन्थानो मा जिआइ टेक नामा जिआइ टेक माखौ लाबोदों जौ गोराननि हेंथा आं नङा बर' आइ आफामोना जौ सङो नंगौ मानि थाखाय सङो मानो संनो गोनां जादों जोंनि रांखान्थि बिथिंखौ नोजोर बोनानै बर' बिमाफ्रा जौ संनानै गथ' गथायखौ खांबोदों मानो खांदों उफाय गैयैयाव गावनि राहा लामानि थाखाय माबादों नाथाय बे नङा जे बेखौ जिआइ टेक लाबोनानै जोङो बिराद मोनसे हारिया जौगाबाय गासिनावबो बेथ' इलिसिट लिकुइडसो बियो इलिसिट लिकारसो बियो मोनसे लिकार बे मोनसे बेखौ माब्ला हेंथा होदोंमोन
बर' समाजा गुलाय गुजाय थासारियाव बै समाव गुलाय गुजाय मोनसे थासारि आब्रुथि गैयै समाज बायदि जानायनि खारनाव मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो गामि गामि हाबनानै जौखौ बुख्रुबदोंमोन। मानो बुख्रुबदोंमोन? समाज बिथिं जोंनि थांनानै थानायनि आदब, जोंनि सावस्रि बा देहानि मोजां थानायनि गोबाङानो जोंनि जौ लोंनानै मा अबस्थायाव दङ गामियाव हाबबानो नुयो। जौ गोरान लोंनानै मा जादों आरो जौ गोरानखौ जिआइटेक जाय जौखौ होबथादों, जाय जौखौ बन्द खालामदोंमोन, बेखौ लाबोनानै आं सानैसो प्रफेसारफोरजों रायलायदों। नोंथाङा बिनि सायाव मा बुङो? बिथांमोनाबो ओरैबायदि इनसाल्ट खालामजायो जाहैबाय, नोंसोरना जौ गोरानखौ जिआइटेक मोनबायना? बे आरो बेफोर जायो नामा? गुबुनखौ लाबो, गासैखौबो जोंनि हारिमुजों रिलेटेड थानाय माखासेखौ लाबो। बे इलिसिट लिखारसो बियो, इलिसिट लिखार। बे बुस्थुआ लिगेल नङा। जाय बुस्थुआ लिगेलानो नङा, अबैध बुस्थु बियो। अबैध होननानैनो सरकारा बेखौ डिक्लेयार खालामनानै दङ। बे बुस्थुखौ नोंसोरो बेबायदि जोंनि बर' हारिमुनि, बर'नि थांनानै थानायनि नङा होमबा जुग्राफिकेल मामोन बे इन्डिकेसन, जुग्राफिकेल इन्डिकेसन, बेनि माबायाव लिस्टआव सोबाय। बेफोरबायदि जोंनि सान्थौ, मेलेम भरा सान्थौफोर थासेयावबो बिराद गोजौआव दावखोबाय। बिनि सायाव आंहा गोरोन्थि जानो हागौ फारसेथिं। एडभान्टेज डिसएडभान्टेज दङ, खिन्थु डिसएडभान्टेजखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आबोब आथोब ज' लोगो नांनानै आरो गासैबो बर'नि दल संगठना लोगो नांजोबनानै गामि गामि हाबनानै जौखौ बुख्रुदोंमोन। नङा होमबा? बे जौखौ मानो बुख्रुदोंमोन? जोंनि बर' समाजनि थांनानै थानाय, गथ' गथायफोरनि इयुन जोलैनि आरो जोंनि थांनानै थानायनि आदब खायदाफोरखौ जोङो सोलायनांगौ। बिदिजों जाया। जों बेफोरबायदि गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर बोनानै बै समनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांमोननि जि सान्थौ, बिथांमोननि जि हारिनो अबदान होलांनाय, बेफोर गासैबो बाथ्रायाबो दंजोबो। बोरैहाय जौ गोराना जोंनि जिआइटेकआव लाबोखो? रावबो मानो बुङाखै इसेबां सान्थौ थासेयाव? आं दिनै बुंबाय, नोंथांमोना दुखु मोननो हागौ, आइ आफामोननि हेंथा बुंनाय बायदि मोनगोन। जौ गोरानखौ आं हेंथा होआखै, खिन्थु बेयो लिगेल नङा, खुनु लिगेल जिनिस नङा। बे कास्टमारि जों बुंनो हाया। गासिबो हारियानो जौ गोरानखौ बानायो, गासिबो हारियानो, नट अनलि बर'। गोसोआव ला, आउट अफ आसामावबो जौ गोरानखौ बानायो। जेरै राइस बियार होनो, जौ रोसि, जौ रोसिखौ जोंनि होनोसै नामा? गासिनावबो दङ। जेरै डिमासाफ्रा मा होनो, जुटिमा बुङो रोसिखौ, बेखौ राइस बियार होनो इंराजियाव। बेफोर गासैबो साइन्टिफिकलि बे बुस्थुफ्रा माखासे बुस्थुखौ जों नोजोर होनांगौ, टेक्निकेलि नायजोबनांगौ, लिगेलि नायनांगौ। होमबासो जों बर' हारिया गुबुनजों मान होजाथाव, सन्मान होजाथाव आरो बिखा फोरदांनानै बे बुहुमाव जों गसंथानो हागोन। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि।